सिगांनो निउस मिडिया नायगिरि साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आङो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे समयसा जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिबि हिसाबै जोङो एनडिबिनि खामानि एनडिबि हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों। दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों, बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ केसा, ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव दङ। दा दिनै जोंना हिरिंआ दंगासिनो दङ। जेन'बा जोङो हमजानाय समावबो जोङो बोसोरसे जेन'बा जोङो माबा लानानै थानांदों, NIC जानानै थानांदों जोङो। दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों। दा बेजों लोगोसे जोंहा थांनायनि बेलायाव जोंहा मासै मास सामफ्रामबो जोङो माने कर्ट गाहैबाय थानाङो। जों बहानिफ्राय फैसा मोनबाय थाबावगोन, जोंहा जेबो गैया। बेराफारसे जोंना आथिं गासिबो बायजोबनानै दङ। बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै। आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव, आं बेखौनो खावलायहरो। मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ। कर्टआ जोंखौ एनडिबि होननानै जोंखौ सिनायथि खालामनानै जेन'बा पुलिस प्रकासन बा आर्मिनिफ्राय दिनै जेन'बा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ हमनानै जेलाव जारा हास्ति खालामनानै जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ। दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ। आं बेखौल' बुङो, एनडिबि एस हिसाबै 43 बेट्सआ लास्ट बेट्स बियो। मानो होनबा 11 जन दङ। बे समाव जेलानाखि आं हजों नागालेण्डनिफ्राय गबोयो 2019 सनावहाय, अब्ला बे समाव जोङो न'आव गबोखांनायनि उनाव जोङो एनडिबि पिडि हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन। बे समाव 43 बेट्सआव 11 जन दङ। जोंहा नै जनक कुमार ब्रह्म, बिथाङा थैलांबायसो। आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ, बिथांमोनहानो लास्ट बेट्सखा बियो। ओमफ्राय बेनि बेलायावनो जेन'बा न'खरनि मानसिफ्रा हमजानायनि बेलायाव खबर मोनैनि सायाव हजोंहाय आंहा सासे जेलावबो लोगो दंमोन, बर' मानसि, बे मार्डार केसाव थानाय। बे बर' मानसिया आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लाखिनानै बिसोर जेलानाखि हमजानानै थाङो, अब्ला हमजानानै थांनायनि बेलायावहाय आङो बिसिनि न'नि मानसिफोरखौ आंनो समाधान खालामनानै माने मिलायहोनानै कमप्रमाइस खालामनानै मोननैबो न'खरनिखौ आंनो थिनहरनानै गहोबोनाय। आं बेखौनो खावलायनो सानदों, उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि एनडिबिमोन, बिसोरहा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो, आरो 43 बेट्सआ लास्ट बेट्सआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो। दा दिनै जेन'बा जोंखौसो एसेबां खस्थ' दुखु दाहाखौ नुबाय, जोंहा मावनानै जानो जेबो गैला, जों हाजिरा मुजिरा मावनो हाया, आथिं आखाइ जेबो गैला, जोंहा गासिबो जोंहा समयसाजोब। दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मागिदों। मानो होनना बुंबा जोङो जोंनि समयसाखौ जोङो सामफ्रामबो जोङो माने जोंनि समयसाखौ जेरैखि जाया जोङो प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामलांबाय थागोन। जोङो पेन्डिं जानानै जोङो माने गालांनो जों सानाखै। मानो होनबा जोंहा पेन्डिं जानायजों लोगोसे जों बहा थागोन बहा मागोन जोंहा खारखुमानानैबाबो जों जेखि खामानिबो मावनानै सोलिनो हाया। बे हिसाबै आङो बेखौनो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो, गोख्रोङै खावलायहरो, जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां एनडिबि बिसोर गासिबनोबो होजोबो। सोरबा पाब्लिकआनो पाब्लिकनोबो होनांगौ। मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय, बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय एनडिबि होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा, कर्टआनो दिनै फाइन फोनांनो हादोंबा, उकिलानो दिनै फाइन लानो हादोंब्ला, केस फोजोबनायाव कयेकजना जोबलांबाय, थाखा होनानै फोजोबनो हादोंबा, दिनै गभर्नमेन्टआ जोंनि सायाव मा दोनखुमानो नागिरदों आरो बैसिनि सायावबो मा खालामनो नागिरदों। दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ। फैसा होखानाय हिसाबै जोङो बेखौनो बुङो, एनडिबिआ सोरमात, एनडिबिआ सोर नङा। 2013निफ्राय जेसेबांनाखि अल वार्ड अपारेसन जादों, बे समनिफ्रायनो अबे गामियाव एनडिबि दं, अबे गामियाव एनडिबि गैया, बेखौ गभर्नमेन्टआ मिथिखाजोबो। नाथाय बेखौ सोर दोनखुमानो नागिरदों, जों बेखौसो सोंथि खालामहरो आरो बेखौसो जोङो माने दाबिबो खालामो, जाहाथे मोजाङै मोजां जेसेबांनाखि एनडिबि दङ बेनो थाबैनो रिहाबिलिटेसनखौ होलाङो। आं बेखिनिखौनो बुङो। दा बे बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ, गासिबो एनडिबिआ मोनजोबगोन होननानै। दा बे बाथ्राखौ लानानैनो जोङो बुंदों 43 बेट्सनि गोजौआवहाय नंगौ नङा जों बेखौ मिथिला। लास्ट एनडिबिएसआव 43 बेट्स, बियो 11 जनजों ट्रेनिं होनांदों बा जों नागालेण्ड जेलाव दङ। बे 2018 ना 19आव रिलिज जाखो बेखौ आं बुंजोबनो हाला। बेखिनियानो। होमबा दिनै 56, 57 बेसेबांबासिम दंहैयो, अबेनिफ्राय ओंखारबोखो, आं बेखौसो सोंथि खालामहरो। दा बिथांमोननि दारैनो जोंहा आन्दायनानै दङ, जोङो दुखु खस्थ'खौ जोंहा सहायनांगासिनो दङ। दा बे हिसाबै गावजों गाव जोङो बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानोबो जोंहा सम गैयामोन। अब्लाबो जोंहा जोंनि माखासे दुखु मोननाय, माखासे गोसोआव माने आघात होजानाय हिसाबै, नेग्लेक्ट खालामजानाय हिसाबै जोङो बे हिसाबै जोङो एकदम दिखारजों जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थायो आरो लालांबायबो थालांबावगोन।